थानाय 8 तारिख सेप्टेम्बर 2021 बुधबार अ सालो चिनि त्रिपुरा हास्टेव सिगाङाव वाइसाबो इंयाखौ आबहाय कायसा पातिमुं पातिखा जे पातिमुंनि बागैनाय गरै जोंहाय कक्तमा आवाय मुङाव सामुं तांनाय ताई कक्तमा आवाय नानि सामुं ताङै तंनाय चेनेल कायसा ताई पत्रिका ऑफिस कायनै आ ऑफिस बखक जागबानि हाय पातिमुं सेलेंमा सिंसा सालसानि सालो कायथाम कायब्रि हाउस अटैक खायजागमानि आबो हदानि फातारनि तमुं जामुं ताई सामुं सित्रा तांनाय रगनि अ सामुं तांमानो बेलायखेनो सेलेंमा जानुगो ताई जों खादुमा फुनुगो अबहाय पातिमुं बाय सिनि ऑल त्रिपुरा ककबरक मीडिया फोराम जों अ मीडिया फोराम आगिनो कग्रजाक तंमानि जों हाय मीडिया सामुंआ तांङै तंनाय जुदा जुदा बेरियास लामाओ लुकुरकनि बागैनाय इनफरमेशन रोदानि हा साकाओ सिनानि बागै लुकुरक साइमानानि बागै आवाय मुंनि साकाओ न कचयजाक हेकबा डिपेंडेंट अबनि यागलबो अ मीडिया न अबहायके अटैक खालायजाक हांगाकाय हा साकाओ बरक जे गणतंत्र नि जराओ अबनो कायसा फोर्थ पिलार नि तंमानि यागलबो बननो अटैक खायमानि अब कायसा हदाबाय मसांया ताई अ जराबाय बाक्सा मसांया कायसा पातिमुं ओंखा अ पातिमुंनो बेलायखेनो सेजामुं जों सेजाओ ऑल त्रिपुरा ककबरक मीडिया फोराम नि बागै आवैनो तिनि कक कायसा मा साथाय कलायो अबहाय मीडिया आवायमुं ओंखा कक अबहाय कक्तमा आवायनै रक नि सामुंनो ओंखा लुकुरकनो ओ जराओ तामो ओंगै तंखा अ जराओ ओंगै तंमानो रगैनाय नरनो फुनु कांके शुक्रबै साकांके नरक नगो तंतो तैनो दुनियानि ककनो नगो तंतो तैनो मानो हायनै जत लुकुरकनि बागैनो जों गबा ककबरक बाय बोजगै सिनि ककबरक सानाय रगनो साइमान्दो आवैनो जों ककबरक ऑल त्रिपुरा ककबरक मीडिया फोराम मानि यागलबो अबहायके गुबुननि ककनि फानो उंथुं त्रिपुरानि जत चेनेल हायं हागतनि जत चेनेलनि न हामिया जाया जराओ जों मा बासानाय बरनो साकाओ चिनि साकाओ जाया खायजाके जों खरांथि सानाय हनै कक रोजाक ताई अबहाय जाया सिद्रा सामुं खायने रगनो रमै नांमासुक माजरा रनानि बागैबो जों सानो ताई जे नरक साइमानो 8 तारिख सेप्टेम्बर आगरतलानि मेलार मातो देशेर कथा पत्रिकानि ऑफिस बहायनो सुकुरुब जाखा सबाय सुकुरुब जाखा आबनि कारै प्रतिबादी कलम हायकाबा P24 आबो ऑफिस कायसा बिल्डिंग कायसा ऑफिस बाय आबनो बहायनो सबाय सुकुरुब खायनि स्टाफ रगमो बहायनो बोटक खायजाका ओ अबहाय सित्रा सामुं जे बरक ननो माइतुगैसार ओ बननो बोटक खलायो हुनि हिमानि हाय कायसा सेलेमा सिंसा पातिमुं ओंखा अब गणतंत्रनि जे फोर्थ पिलार न अमायके बुई तगै किन्तु बेलायखेनो सित्रा सामुं खलायखा आबो गैनायनो अ जे हदानि सित्रा सामुं सित्रा खायनाय जाया खायनाय रगनो दाति रमै माजरा रनानि सानमुं तिसावो ऑल त्रिपुरा ककबरक मीडिया फोराम जों जे मिया हरनो आबाहाय पातिमुंनि यागलो मीडिया फोराम रक बाहायनो सापर्ट खालायखा जे गोबां मीडिया हाउसनि ओंगैनाय पुलिसनि डिजिनि थानिवो थांगैनाय 12 घन्टानि बिसिङाव रमनानि नांनाय जे जाया खायनाय रगनो जे बुफ्रे साप्रे खायनाय रगनो ताई तख्रबनाय रगनो होनैनाय थाङै सावैमानि उलबो तिनि 12 घन्टा कावै थांमानि उलबो पुलिसो खरसानबो रमिया अथच भिडियो फुटेज सीसीटीवी कैमरा ओ कावै तंबायखा साबो आबो तख्रब आबरंनि सिनेमुं मानमानि उलबो पुलिस रमियाङैनाय तिनि 9 तारिख सेप्टेम्बरनि 12टा समयो अर पुलिस सुपारनि आरो थांगैनाय जों जत मीडिया जत फोराम जत एसोसिएशन थांगैनाय तिनि आरनि आईजी बाय मालायखा आरनि एसपि हिंगाके ताबक छुटियाव थांजाक आबहाय हालगो जों आईजी अरिंदम नाथ बाय मालायखा मालायमानि यागलो अब ककमान बुखा जे बरक अबनो साइमानजाकनो पातिमुं अबनो तैनाय ताबक कराकनो नायतुक मुङै दङो ताई दातिनो अबनो रमजांनाय फियाबा जों नं 12 घन्टा समयो जरा खाजक बिसिङाव मानलिया आबुन बागै नाकारदि हनै सामानि बागैनाय जराताय किसा फलगै काबलायखा जरा फलगमानि ब आबो जे अमसखनै साइमेया जदि बरक तिनि सारिखनि 6 रगखे बरक ओ जे हाउसगो आक्रमण ओंखा सबाय सुकुरुब खायजाका आ जागाव आईजी नि टीम बाय पुलिस
ni je special naikini khanya rok borok aro thangai naifhaimani aro crime branch ni yago yapharinani hini gosman bagai जों tini kuno dorna ro bolia khorang tisa bolia phiaba tumungno obahke kok roibo sallayo salphayo ungi thangkangke ahino asugui tongnai glak joto media ni adong rok abahakeno tini lai phegraka kok media forum obahai jese jagao bo thangnai obahai chobao je jagao tongnai aboni bagino chini joto media friends rogno ang koine ni mosungo जोंबो साकले हजागमा तंगथाय हजाग तंगमानि यागोलबो तुमुनो आबाहाय एटेक के जों बंगनि प्रतिबाद खालायनाय बर जे जाया खायनो रमनानि बागिनाय नांमासक शास्त्रिनानि दाबि खालायनि बागि बारजानाबो तामनि हिनबा कक्टमा थुममानि कुनु सामुं जाया खायि तंया अर हा साकाव तामुङै तं हा तिनि ताबग्रमनादि हाबिसिंनि ओजे ज्वालामुखी हिनि केरेबा हर तै हाय हर कगै फैमानि अम्पुइ जला कगै तंखा नों निनि मीडिया से करै नों तामखे बुइसाय मानाय सोशल मीडिया नो डिपेंड खायनि बाक्सा हनि वानसोगना किन्तु आबो जदि वो ऑथेंटिक न्यूज ngै मानिया आब्रं हनिनाय आमि पयजो जाया हंगाके सरकारनो साबो इनफरमेशन दोनाय साबो लोकरनो साबोनाय अमति जागा हायनि तंखा नै o sanai rok no se bu to khayoke borok bahike samung freedom khaini khaimanai abogino ha sakani je ingi tongmani nini kaham hamya nini program batai mung ni simi sengai nai je kono thungrung je kono party mung no awai khaimani samung ganatantra o fourth pillar ni barja yakari jakha abono tui tongthani o ta kebeng baithung obahai kebeng mai rok bkhapanta phaitung kebeng khangke oboni majra belaikhana karak nai जों आबोनो पुइचो चाओ ताई अबहाय सामुंगो गोदालजाग रगनो नरगनि जे नांमानि बारजा तंमासक हेल्प से खायनि नांगो तामनि हिनबा बरक नरगनि दुखु दसानो बरकनो साकासे जों यां ते आवै खायमानाय सिनि हा साकाव तामुङै दं आसे गोबां कक सालिया जों अमाहाय सित्रा पार्टी मुरनो प्रतिबाद खालायो और आगरतलानि नो दुईटा पत्रिका दुईटा टीवी चैनल ताई आयन उदयपुरनि दुरंत टीवी आरो बहायनो हामला खायजाका हनि खोनावो अ पार्टी मुरगनो सेजावो अल त्रिपुरा कग्रक मीडिया फोराम जों तुमुंनो अबाहायके सामुं सित्रा रक बाय सप्रब जामं टंखांके आसुगै टंगलाक जों बहायनो जे पुलिस नायमा थांरगनो जे नायमा सिंनाय सिङै इंया हंगाके आन्दोलन गणतन्त्रनि लामाथिनो आन्दोलन खायनि लामा थांनाय हिनै कक्कासारो तिनि आसुं नंसितुं जतनो हजाक टंबायदि अ जरा केसेब ओंग्रि फाइ टंमानि जरावो फियाबा मीडिया नि जागावनो बनम रइ टंनानि बागै कयमुं याफारै ताइसिनि मीडिया जे सामुं थाइ टंनाय रक बहायनो फिल्ड रक टंनाय रक बहायनो हजाक खायनाय कातिवि बतंग्रानानि ओंथुं फियाबा कोबैनो तैनो सकां हिमै टंनानि ओंथुं हाय हिनि कक सावनो तिनिनि ओ जे खादुमुं नि बागै कक मा सामानि अरनो पाइरेखा जतनो हामबाय।